खुलुमबाय जोंना बड' मोनसे हरर वेब सिरिज फैगासिनो दङ बेखौ अर्गें मोशन पिक्चारनि आन्डारनिफ्राय खालामनो थाखाय आखायाव लादों थ' बेनिनो जोंना अडिशना सोलिगासिनो दङ अलरेडि क'क्राझार आरो चिराङाव जानानै थांबाय दिनै जोङो बाक्सानि बरमा कलेजनि अडिट'रियामावहाय लागासिनो दङ आरो बेयाव जोंना गोबां गोरों गोरों टेलेन्टेड आर्टिस्टफोर फैदों जों नुबाय दिनै अडिशनावहाय जायफोरा बिराद गोसो जानानै दंमोन आगोलाव स्कप मोनाखैमोन दा बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोर मोजां बे डिसिसनखौ लादों प्रडाक्शन हाउसआ जायफोरा टेलेन्ट दङ मोजाङै देखायदों आरो जोंजों ज'यै खामानि मावनो थाखाय बिसोरखौ जोङो चान्स होगासिनो दङ आरो बे वेब सिरिजआ जोंना सेप्टेम्बर बा अक्ट'बरनिफ्राय जोङो शुटखौ स्टार्ट खालामगोन बेयावहाय दा मोनथाम डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जाखिनि आर्टिस्टफोरा सिलेक्ट जागोन जोंनो 9 जन आर्टिस्टनि गोनांथिमोन थ' बिथांमोनखौ जोङो बेनिफ्रायनो लागोन 4 फिमेल आर्टिस्ट आरो 4 मेल आर्टिस्ट आरो मेल लिड केरेक्टारखौबो जोङो नायगासिनो दङ जोंनि फसायनाय बायदि मोनोब्ला जों बेनिफ्राय लागोन आरो जायफोरा माने मोजां अडिशनावहाय पारफरमेन्स खालामगोन बिथांमोननि थाखाय जोङो माने एक्सट्रा केरेक्टारफोर होनो हायो नामा बिथांमोनखौबो नाजागोन आरो गोजोन्थों खुलुमबाय आं संगिना ब्रह्म आं बाक्सा बागानपारा तुपुलिया गामिनि फार्स्ट अफ अल अर्गें मोशन पिक्चारनि गासै टीमखौ आं साबायखर होयो जोंनो बेफोरबायदि अपरचुनिटि होनायनि थाखाय फैनो गोनां दान खोमसि वेब सिरिजनि अडिशनखौ दिनै आंबो होनो फैदों गोदोनिफ्रायथ' आंहा बेफोरबायदि एक्सपिरियेन्स गैया फार्स्ट हिसाबै आं आंनि बेस्टखौ होनो नाजागोन बेखिनियानोसै थेंक इउ